खुलुमबाय आंनि मुङा सुबुं उजिर आंनि हिन्जावनि नामा अनजालि उजिर बे थांनाय शुक्रबार दिना जानुवारिनि 1 तारिख खालि गोमानानै दं बेखौ सोरबाफोर नुसनबायदोंबा थाबैनो खबर हर बेहा सानै खुदिया दं सानै खुदियानि बैसोआ सासेया 10 बोसोर सासेया 1.5 बोसोर न'खराव बहुद जेंना गोलैना दं गथ' माखाया बिमाखौ नागिरबाय थायो बेनि थाखाय सोरबाफोर नुसननो बायदिबा थाबैनो आंनो जनायहर रायज्लायदोंमोन साननैसो बेलेगजों आं एसे सन्देह खालामदोंमोन दङ सन्जय बसुमतारी रुपहि थङालागानि जाखाबाय पुलिसनिबो जों एफआइआर होनाय जाखाबाय मानसिखौ मोनासै नालाय जानुवारिनि 1 तारिखै गोमादो 2 तारिखै जों एफआइआर होदो दिनैसिमहालागै खबर गैया सन्जय बसुमतारिया बियाबो बिसि दंखायो खुदिया सासे दं बिसाबो न'खराव बहुद आलाय सिलाय जाना दं बिथांखौ सोरबाफोर नुसनबायदोबा थाबैनो खबर हर बिथांमोना सन्जया आमुगाव दं तामुगाव दं होनना थगायहरबाय दं दिनैसिमहालागै मोजाङै मिन्थियाखै बिनि थाखायनो सोरबाफोर नुसनबायदोबा थाबैनो खबर हर नैबे नाम्बाराव कल खालामहर बे नाम्बारा आंनि 7637 881614 7637 881614 खुलुमबाय रायजोफोर दिनै आंनि बिजावजालि बे अनजालि उजिरा निजिनि फिसायखौनो गारनानै बेलेग फिसायजों थांदों बिथाङा जेरावखि थाया मानो जुदि नै बे माने जोंनि न'खरा हालाय हाफाय जाबाय दं आरो लोगोसे गथ' उन्दैबो गालांदो बिनि थाखाय जों बिथांखौ नागिरगासिनो जेरावबो नुवाखै सोरबाफोर जुदि बबाफोर नुबाय बायोबा जों बिनि सावगारि होगासिनो दङ बिथांखौ हमनानै जोंनि नाम्बाराव दैथायहरबा जों मोनगौमोन आरो मोजां मोनगोन आरो नाम्बार मोनसे होबावदो आंनि नाम्बारखौ 8011 737 289 बे मोनसेयावबो फसायबाबो जों मोनगोन खुदियाफोरा सानै जेनेबा हौवासाया गेदेर हिन्जावसाया उन्दै 2.5 बोसोरल' बिनि थाखायनो बिराद दुखु जादों आरो गथ'आबो गाबबाय थायो हराव बेखायनो दा जेरावखि थाया मानो नोंथांमोना जुदि बोरैबा नुबाय बायोबा थाबैनो जोंनो माने रिपर्ट होयोबा मोजां जायो आरो बेखिनियानो गोजोन्थों।